आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अमृत ब्रिज आन्दलन दंफां गायनायनि फट' हगारनाय आरो नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। स्पेशली सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा गोनो गोथो जादों जानो हागौ आङो मियायो बेनि बागै नोंथाङा फट'खौ बोरै दंफां गायनानै नोंथाङा आपल'ड होनांगौ बेनि बागै नोंथांमोननो ए टु जेड डिटेल्स प्रसेसआव नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोथा हरबाय। लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा खैथा नोंथांमोना दंफांखौ गायनानै नोंथाङा बे एप्सआव आपल'ड होनांगोन बेनि बागै नोंथांमोननो खोथागोन आरो फिन खेबसेबाव नोंथांमोना बे दंफांखौ बोरै आपल'ड खालामनांगौ बेनि बागै नोंथांमोननो आरो नैबे भिडिअनि जोहै नोंथांमोननो ए टु जेड डिटेल प्रसेसआव खोथा हरबावनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरखौ गभर्नमेन्टआ दंफां गायनायखौ मेन्डेटरि खालामना होदों। नोंथांमोना दंफां गायथारनो नांगोन। जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों नोंथांमोना दंफांखौ गायनानै गभर्नमेन्टनो देखायथारनांगोन, अब्लासो नोंथाङा 10,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। जाय बिथांमोना दंफां फुलिखौ मोनबाय नोंथांमोननो गभर्नमेन्टआ 6था नोंथांमोननो बिफां फुलिखौ नोंथांमोननो प्रभाइड खालामना होदों। नोंथांमोना बे मोनद' दंफांखौबो नोंथाङा गायनानै नोंथाङा पर्टेलाव आपल'ड होथारनांगोन। नोंथाङा बे दंफांखौ दानिया बोरै नोंथाङा आपल'ड होगोन स्टेप बाय स्टेप आरो नोंथांमोना देखायलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा मोनसे एप डाउनल'ड खालामनांगोन। आङो बेनि बागै मियानो खोथाखादोंमोन थेवबो देखायबावनोसै। गिबियावनो नोंथाङा एप्सखौ डाउनल'ड खालामनो थाखाय बयनिबो मबाइलाव बेबायदि मोनसे एप थायो, नैबे प्ले स्ट'र होननाय मोनसे एप स्ट'र थायो। नोंथाङा बे एप्सनि नैबे प्ले स्ट'र क्लिक खालामना होनांगोन। बेबायदि बेयाव नोंथाङा नैबेयाव अमृत ब्रिज आन्दलन नोंथाङा बेखौ सार्च खालामनो नांगोन। नैबे अमृत ब्रिज आन्दलन नैबेयाव मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे दंफां गायनायनि एप, नैबे एपखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। बे एप्सनि थ्रुयै थांबा नोंथाङा इजियावनो फट'खौ आपल'ड खालामनो हागोन। नैबे एप्सखौ नोंथाङा प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामना लाबानो जाबाय। आं अलरेडि बेखौ इनस्टल खालामना दोनदों, नोंथाङाबो बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय। आं बेखौ दानिया अपेन बानायनोसै। दानिया आं बेखौ अपेन बानायबाय। दानिया नोंथाङा नैबे नैबेयाव लगइन अपसन मोनदों। नोंथाङा नैबेयाव लगइनआव क्लिक खालामना होनांगोन। जाय बिथांमोना दाख्लैबावै बेयाव गोदान मेम्बार आरो जाय बिथांमोना अल्ड मेम्बार नोंथांमोना जुदि गोदान रिनिउ आरो रेजिस्टार बानायबायब्ला नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार आरो रिनिउवेल बानायनाय टाइमाव होदोंमोन नोंथाङा बे नाम्बारखौ नैबे बक्सआव होनांगोन। नैबे मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन आरो नैबेयाव गेट OTP खालामना होनांगोन। बेयाव मोनसे OTP फैगोन। OTPखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामना होनांगोन नैबे बक्सआव आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामना होनांगोन नैबे केपसाखौ आरो नोंथाङा नैबेयाव लगइन खालामना होनांगोन। अब्लानो नोंथाङा बे एप्सआव हाबनानै नोंथाङा फट' आपल'ड खालामनो हागोन। जोङो दानिया नेक्स्ट स्टेपखौ जोङो दानिया नायदिनि एप्सआव हाबनानै। दानिया आङो बेयाव लगइन जाबाय। लगइन जानाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया फट' आपल'ड खालामनायनि मोनसे अपसन नुनो मोनदों। नोंथाङा नैबेयाव नैबे आपल'ड फट'आव नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन। आङो दानिया बेयाव आपल'ड फट'आव क्लिक खालामना होदिनि। आपल'ड फट'आव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आपल'ड फट'। नैबेयाव फट' आपल'ड खालामनायनि अपसन नुनो मोनदों। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। नैबे सिलेक्ट प्लेनाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै बिफांनि फुलिखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। नोंथाङा मा बिफांखौ नोंथाङा मोनबोदों बे बिफांनि नामखौ नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा क्लिक खालामबाथाय बेयाव गोबां बिफांनि नाम दं। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो बेयाव गोबां बिफां नुगोन। नैबेयाव गोबां बिफांनि नाम होना दोनदों। नोंथाङा मा बिफांखौ गायनो सानदों, नोंथांनाव मा बिफां दं, बेयाव बिफांनि नामखौ बेबायदि मोनसे क्लिक खालामना होनांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबे बेस्ट अपसन फट' आपल'ड खालामनायनि नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन अपेन गेलारि। नोंथाङा बे अपेन गेलारियाव क्लिक खालामनांगोन। बे अपेन गेलारियाव नोंथाङा फट'खौ साफायनानै नोंथांनि गेलारिनिफ्राय नोंथाङा फट'खौ लानानै नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनो नांगोन। फट'खौ नोंथाङा माबायदि सिस्टेमाव साफायनांगोन आङो बेनि प्रसेसखौ खोथानि। नोंथाङा ओरैनो जाहा ताहा फट'खौ नर्मेल केमेराजों साफायनानै आपल'ड खालामबाथाय नोंथांनि फट'आ रिजेक्ट जागोन। आं दानिया नोंथांनो फट'खौ माबायदि जानांगोन खोथानि। नैबे फट'खौ नोंथाङा बेबायदि नोंथाङा दंफां गायनाय नैबेयाव लकेसन थानाय बेबायदि नोंथांनि गासैबो नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्ट जायगा नोंथांनि बेयाव गासैबो बेबायदि नोंथांनि जायगानि लकेसना बेबायदि थानांगोन। लोगोसे नोंथांनि फट'खौबो नैबायदि नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांनि दंफां गायनाय लोगोसे नैयाव मेप नोंथांनि गासैबो डाटा बेबायदि थानांगोन। बे फट'खौ नोंथाङा माबायदि खेबनो हागोन माबे केमेराजों आं बेनि मोनसे एप्सनि नाम खोथाहरनि। नोंथांमोना बे एप्सखौ
गुगल प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै नोंथाङा बेबायदि केमेरा नैबे GPS मेप केमेराजों नोंथाङा साफायनो नांगोन। आं दानिया बेखौ खोन्थाहरनि। दानिया नोंथाङा एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे प्ले स्ट'राव फैफिननांगोन। जोङो दानिया बे प्ले स्ट'राव फैफिनबाय। प्ले स्ट'राव नोंथाङा नैबे नैबेयाव सार्च बेबायदि सार्च खालामग्रा थायो। नोंथाङा बेयाव GPS आं मैयाबो बेनि बागै खोन्थादों। नोंथांमोना भिडिअ नायबाबो A to Z मिथिगोन। नोंथाङा नैबे GPS केमेरा नोंथाङा नैबेयाव गिबि फार्स्ट अपसनावनो नुनो मोनदों। नोंथाङा नैबायदि GPS मेप केमेरा नोंथाङा बे एप्सखौ नोंथाङा इनस्टल बानायना लानांगोन। आं बेखौ अलरेडि इनस्टल बानायना दोनदों। नोंथाङा बेखौ इनस्टल बानायनानै बेयाव बे एप्सखौ अपेन बानायनानै नोंथाङा नोंथांनि दंफां गायनाय फटकखौ नोंथाङा नैबे GPS मेप केमेराजों लानांगोन। अब्लानो नोंथांनि फटकआव मेप थानाय नोंथांनि गासैबो डाटा थानाय बेबायदि फट'आ सेबखांजागोन। नोंथाङा बे GPS मेप केमेराखौ बाहायबानो जाबाय फट' साफायनाय टाइमाव। दानिया जोङो फट' आपल'ड होनायनि प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा नैबे फट' आपल'डनि नोंथाङा अपसनाव फैफिननांगोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नोंथांमोना बेयाव 6था नोंथाङा दंफांखौ बेयाव आपल'ड होनांगोन मोनसे मोनसे फट'खौ नोंथाङा साफायनानै। दानिया गिबि नोंथाङा फट'खौ आपल'ड होनो थाखाय नोंथाङा नैबे सिलेक्ट प्लेनाव नोंथांनियाव जि दंफां दं नोंथाङा बेयाव दंफांनि नामखौ नैबेयाव नागिरनानै नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो। बेबायदि नोंथाङा मा दंफांखौ गायनो सानदों बेयाव बेबायदि क्लिक खालामदो आरो नोंथाङा नैबे अपेन गेलारि नोंथाङा बे अपेन गेलारियाव क्लिक खालामदो। जास्ट आं बेयाव मोनसे नोंथांमोना डेम' हिसाबै नोंथांमोना खोन्थाहरगोन। जास्ट आं बेयाव दंफां मोननैसो साफायना लादों। आं हमना ला नैबे मोनसे आङो बेयाव साफायना दोनदों। नोंथाङा बेयाव मोजाङै बेबायदि क्रप खालामनांगोन। बेबायदि नोंथाङा क्रप खालामबानो जाबाय। नोंथांनि गासैबो नैबेदि मेप नैबेदि लकेसनखौ नोंथाङा मोजाङै नुजाहोबानो जाबाय। आरो बेबायदि नैबे बेखौ क्रप बानायनानै नोंथाङा नैबे क्रपआव नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय। बेबायदि क्रप आं बेयाव क्रप बानायना होबाय। दानिया जोंनिया मोनसे बेयाव बिफाङा जाखांफैगोन पिक्सारा। दानिया आं लानाय बेयाव क्रप बानायनाय पिक्सारा बेयाव बिदि जाखांफैबाय। जास्ट आं बेखौ डेम' हिसाबै नोंथांमोननो देखायदों। दानिया नोंथाङा नैबे आपल'डआव क्लिक खालामना होनांगोन। जोङो दानिया बेयाव आपल'डआव क्लिक बानायबाय। दानिया फट'खौ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे नोंथाङा नाम्बार मोनगोन। नैबे नाम्बारखौ नोंथाङा लाखिना दोनबानो जाबाय। दानिया आरो नोंथाङा नेक्स्ट फट'खौ आपल'ड खालामनो थाखाय नैबे गो टु डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामना होफिननांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नोंथाङा आपल'डआव नोंथाङा खेबसे क्लिक बानायफिननांगोन। जोङो बेयाव आपल'डआव क्लिक बानायफिनबाय। दानिया नोंथाङा आरो बेयाव नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट प्लेनाव नोंथाङा क्लिक खालामफिननांगोन। दानिया जोङो बेयाव बानायफिनबाय आरो दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि दंफांनि नामखौ नागिरबावबानो जाबाय। आरो दानिया नोंथाङा नैबे अपेन गेलारियाव नोंथाङा थांफिनबानो जाबाय। बेबायदि जास्ट आं बेयाव मोनसे दंफांखौ नैबेयाव साफायना लादों। आं बेखौ बेयाव क्लिक खालामबाय। बेबायदि क्लिक खालामनानै लाबाय। दानिया आं बेखौ क्रप बानायबाय। बेखौ क्रप बानायनानै आरो नोंथाङा नेक्स्ट नैबे आपल'डआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया जोंनिया बिफाङा फांनै बेयाव आपल'ड जाबाय। नोंथाङा बिदिनो फांसे फांसे नोंथाङा 6था नोंथाङा बिफांखौ बेयाव आपल'ड होनांगोन। बेबायदिनो दानिया जोंनिया फांनै बिफाङा गायनाय फट'आ आपल'ड जाबाय। दानिया नोंथाङा नैबे गो डेशबर्डआव नोंथाङा थांफिनदो आरो नोंथाङा नैबेयाव आपल'ड फट'आव नोंथाङा क्लिक बानायफिनदो। बिदिनो नोंथाङा फांसे फांसे नोंथाङा 5 बिफांखौ आपल'ड खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो नोंथाङा बे बिफां गायनायनि नोंथांनि लिस्टखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे प्लेन लिस्टआव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन। बेयाव नोंथाङा खैथा नोंथाङा बिफांखौ आपल'ड बानायखो नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला फट'आव नोंथाङा नैबे डिलेट अपसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा फट'खौ दानफिननो हागोन। आङो जास्ट बेयाव नोंथांमोननो डेम' हिसाबै बेयाव मोननै नोंथांमोननो बिफांखौ आपल'ड खालामनानै देखायबाय। नोंथांमोना बेयाव 5 बिफांखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नोंथांमोना बेयाव फट'खौ बेबायदि सिस्टेमाव आपल'ड खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।